लोगोफोर उन्दुलांनायखौ खुदुमनो हामानो आरो अख्रा जायोनो। खुलुमबाय नोंनाव गानि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय। दायो मोनासि सम आरोना, बेलासिबाय, दासो सिखारबाय माबाय, दासो जागायजेनबाय आरोना आङो मा होनो आरोना। मैया मामिया स्कुलाव थांबाय, ओमफ्राय मोनानिफ्रायनो बाबा मैयानिफ्राय मोना खैथा जाखोमोन दायो हराव आरो जेनेबा एसे 12थानि उनाव मोनदां, टाइम नायासै आङो। ओमफ्राय उसुखुथु खालामबाय थानानै गोबाबाय आरो बे हरावबो गोबाबाय। ओमफ्राय आरो फुङावबो खेबसे दै लोंदोंमोन आं, दै लोंनो थिनदों बोरैबा मोनदों होननायखाय दै लोङै थिनदोंमोन आरो आं। ओमफ्राय आरो दै लोंबानो गोबायो, माबा जाबानो गोबायो। दायो आरो मोनासो जाबाय। दहाय सानाव थांदोंमोन आरोना आंहाबो हाथाइखौ माबा हैजानो अर्डार होबोबाय आरो आं मिथिखागौ आर्मि हस्पिटालाव लांनो सोलाबखाया बोरैया, अर्डार होबोबाय बेसेबांनिखौनो 11,000निखौनो लोगोफोर। ओमफ्राय 22,000नि आरो साबसिनबावमोन आरोना। दा फिसाजोखौ लांलायबाय, माने गावबो रेस्टबो मोनखाया आरो बेनिफ्रायनो आंबो उन्दुनाय गैया, जेनेबा उन्दुबाबो सुख गैया बे सिखारलाय मालाय खालामबाय थानायखाय। ओमफ्राय दहाय सानावबो उन्दुबाय माबाय बोरैबा आरोना। दासो साहा लोंसैनो मोनाबायानो आरोना। ना बाथोन देनोसै आङो, एवखानानै दोनबाय। जाबाथाय फारि फारि जायो नामाथाय मिथिलानो आरोना। डक्टराव थाङोब्लाय बे थांनायानो थांनाय, मैयाबो थांबाय दहायबो थांबाय आरो दाबो बिफाया लांनांगौ। माने सानावथ' जेबो जाखायाखै बे मैया मोनायाव जानायानो। मोनायाव भिन्दि भाजा जादोंमोन आरो, ओमफ्राय सानाव बियो स्कुलनिफ्राय फैनानै नमकिन पाकेट जाफैदोंमोन आरो ना बिनिसो गेस जाखो ना स्कुलाव थांनानै माने गरमाबो गरममोन आरो मैया। गरमबाबो माने न'आव थाबाय थानायखाय बोरैबा गरमद्राय मोनहैदोंबो बिदिबो जानो हागौ। जे बाहेरायाव ओंखारथारैखाय बोरैबा सान्दुंआव ओंखारथारैखाय बोरैबा जाहैदोंदां गथ'आ। दा नायनोसै, जायाखैनो जेबो जायाखै। दा बेलासियावसो आङो थाइजौ बिराद मोजां मोनो नालाय, थ' थाइजौ जानो नामा होननानै हानानै होदों आरोना। आधा घन्टा थानानै गोबायफिनबाय आरो। ओमफ्राय आं बोरायखौ फन हरबाय आरो बिफाखौ, लांदो बिदि होननानै। बिफायाथ' सोलाबामोन, माने 8:30 9थायावसो सोलाबो आरो। होनबाबो दिनै लानानै थांबाय, उफाय गैया। दा थांफिनना मागोन मिथिया बोरायाबो। ओमफ्राय सासेयाबो फुङाव उदै सादों होनबाय थादों आरोना। ओमफ्राय आंबो एसे दुरबल मोनदों, माने उन्दुनायबो गैया मानायबो गैया, जेनेबा एसे टेनसन जायो लोगोफोर बिमाफ्रा हाजार देरबाबो माबाबो खें आरो आंना गोजान बोरैबा मा होनथाय एसेखौनो दुब मोनसिनो नामाथाय। सासेयाबो बिदिनो बेमारिखाय बोरैबा गिनो माने बिराद हस्पिटालाव थांनो बायो, माने गिनाय मोनो आरोना बिरादनो। लोगोफोर दहायनि साननि फुलकफि आलु ना दं आरो बेखौनो फुदुंबाय आङो दायो। ओमफ्राय ओंखाम आरिबो संखांबाय, एसे साहा फुदुंबाय आरो गाइखेरखौ फुदुंबावाखैसो। दसे दा फुङावसो बानायफिनलायबाय आङो दिनै। नायदो माबायदि गेलेदों। ओमफ्राय जों मैगं सायगासिनो लोगोफोर, नै सासेया गारि खारलाय थिखोलाय लखबलाय नाफ्लेलाय दानफ्लेलाय। दिनैनि मैगङा जि गोथाव जाखासिगोन आरोना। मालाबा लखबलाय मालाबा थिखोफिनलाय। मामिया सायगासिनो मेथि, ओमफ्राय जों सानैजों मेथि सायदों आरोना। ओमफ्राय बाबाया सायदों हादों जिंखा आरोना। खम गोथाव जागोन बे हाजों दैजों बाला ख्रेब ख्रेब। मेथि ओंख्रिया खम जासिगोन, खम गोथाव जागोन नेबा। बटखौ देखाय। बट आयु सोर बनायनाय? आं बाबाया। बटखौ देखायनांगौनो नै वा नै फिउ हलिया। बेजों न'आव थांसै नामा जोङो गाखोनानै? सायखांबाय मामिया? बेहाथ' आथिं फोरानलायदों, ओमफ्राय आङो बेयाव आरो। ओमफ्राय नै मेथिया आंहा बेयाव लाबाय आरो। ओमफ्राय नै फिसाजोनो वारेस। दिनैबो थांनो हायासै, मैयाबो थांनो हायासै स्कुलाव। ओरैनो एबसेन्ट जाबाय थाखाया जाबावबाय आरोना एबसेन्ट। मुथानै लाबोबाय बिदिखौबो। न'आरि सिबखांलायबाय, सुनोसैलाय आरोना लोगोफोर। गरम मोनदों, गरम बेहाबो थाफाबाय दायो खिथु फैफालायो। एखमबा थाया होनो मामबार ओंखाम ओंख्रि संसै। संथारलायबाय नै आलु ओमफ्राय जिंखा जेबो गैया निरामिस। ओमफ्राय नैथिं आङो मेथि एवनोसै आरो बेखौ एवनो हरसननानै एसे गुदुं खालामनानै गाबोन मामिनि थाखाय
स्कुलाव थांनो हाबा पराठा बानायना होगोन बांद्रायो नालाय आलुखौ एसे एवहोग्रोबाय ओमफ्राय नैबे सासे मानसिया थांलाय फैलाय जागासिनो मानि थाखाय नै बेखौ जानोनो जाला दे मादे हा खेब्बैसो थांलाय फैलाय खालामखो र' बेखौ माबाग्रोनोसै जाबाय खेरसे हरलायबावो दानो दा सारायसो जादों दा नायदे माबायदि बे थांगोन लुबैयाखैदां थांलानो ओंखाम संनायनिफ्रायनो बोरो थांलाय फैलाय नै रेबजोब्बाय आरो रेबबावनोसैले दा एसे रानबा खांनानै दोनसै आं गाबोन मामिनि थाखाय मा हरनो जायोना आलुखौ दोना आरो नैबे मैगंखौ दोनगोन लेमनानै हरग्रोखानोसै आं नङाबा ओंखाम संग्रासिम इसानसिम फैबाय थागोन ओमफ्राय लोगोफोर दस्रा बुस्थुखौ राननानै हराबाबो होआबाबो थाइजौ बुस्थुखौ राननानै होनांगौ आरो नो सेलायलायो बे बेगरा आंनि जागोन बेयो मामिनि दाना बलायदों माथो आखाइ सुदोंमोन बाबा नों माला माला सुयो आखाइखौबो जानोबाथाय गोख्रै आखाइ सुदां सुवाखैनो माथो थगायबायथारोलै नै मोनबाय लोगोफोर आंना मेथि भाजाया आयौ स्रि सुदों आङो बिथिंनाबो आइहा दैयासो बारा होफ्रांनानै लालायबाय नै इसिबां दोनबाय गाबोननि थाखाय गाइखेर जानो दे आंनि सना बिदर गाइखेर नङाबानो जाथारा आंहा होनदो आरोना गोथाव जायो लोगोफोर जा फोनानै जा बायनानै जा जोंथिंथ' हाथायाव बारा मोना नालाय फोबानो जागोन आरो बे फैदो बाबा फैदो बानलुखौ माने एफा बुरजा बुरजा होयोबा गिलुथारलाय बेखौनो हर माबादि उन्दुयो आरोना बेयो जेरैनो मेरैनो उन्दुलाङो नालाय थ' आंबो बिदिनो उन्दुफानांगौ जायो आरोना गेले गेले उन्दुलाङो थ' लोगोफोर उन्दुलांनायखौ फुदुंनो हामानो आरो अख्रा जायोनो अख्रा जायोनो बिमाजों जाय माबादों बेजों जि गोदो गोदो उन्दुखायो आरोना उन्दुबाथाय थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन आरोना दायो मामिया थांबाय टिउसनाव एसे मुलि जानानै मैया मोनासेयाव मुलि जानानै मोजां जाबाय जेबो जाफिनासै आरोना ओरैनो गेस जादोंमोन बियो थ' बेखिनियानोसै नोंथांमोना बेखौनो जानाय लोंनाय गोदाव सोरावखौनो नायसाबबायनानै होयो बिनि थाखाय रोजा रोजा गोसो सिंनिफ्राय थेंक इउ थ' बाय बाय लोगोफोर